खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। मानोना आङो बिराद नायबोबाय आरोना जोंनि बर' हारिनि गेजेराव जोङो माबायदि अनलायो, जों माबायदि सोलियो। थ' बेखौ आं बिराद नायबोबाय आरोना। मानोना ओरैबायदि जोंनि बर'नावनो बर' हारिनावनो एबा बर' जाथिनावनो बयनिख्रुइ अननाय गोसो, निमाहानि गोसो, सैथो गोसो, गोथार गोसो, खौसे गोसोआ दंमारो रायजो राजा नोंथांमोन। आरो सिबिनाय, मालायखौ बिराद सिबिनाय, बिराद माने आदोर खालामनाय बे हुदाया जों बर' हारिनाव बिराद दङ। आरो जेसेबां दाय मावा मानो, गिदिर दायानो मावा मानो, बेखौ निमाहा होनाय बर' हारिनाव थारैनो दंमारो। मानोना दाखालि बावै 65थि बोसोरसालिया जथुम्मा, बर' थुनलाइ आफादनि जिथुनाखि जथुम्मा, जिथुनाखि थान्दै मेल, बे थान्दै मेला सोलिबाय दंमोन। बे समावनो माखासे जोंनि बर' सेंग्राफोरा बेयाव थांनानै एसे हुलुस थुलुस खालामहैदोंमोन आरोना सेंग्राफोरा। थ' बे सेंग्राफोरनि जेसेबां माने जाय मानसिफोरा बेयाव खालामहैदोंमोन बिसोरनि मोखां महर मोखांफोरा माने केमेरायाव, मानसिफोरनि मबाइलनि केमेरायाव सब गासिबो बन्दी जाजोबदोंमोन आरो बेखौ सिनायजोबदोंमोन। दिनै बिथांमोनखौ जोङो गुबुन बायदिब्लाथ' बिसोरखौ दिनै एरेस्ट खालामसिगौमोन आरोना, हमसिगौमोन आरोना। नाथाय जोंनाव थारैनो जोंनियाव बिराद अननाया दंमारो, जोङो निमाहा होलायनाया दंमारो। नंमारगौ, जोंनि गेजेराव बेबायदि निमाहा होलायनाया थानांगौ। आरो नोङो नाय, बे जाथाया दिनै जानानै थांबाय। आरो बिनि सिगाङावबो रिसेन्टलि जिथुनाखि बिटिसि सेक्रेटारियेट अफिसखौ गाग्लोबदोंमोन, जाथाय जादोंमोन, नङा होमबा? सेक्रेटारियेट बिटिसियावबो जोंहा एसटि होनायनि सायाव, एसटि होनायनि हेंथायै, एसटि होनो नागिरनायनि हेंथायै अल ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियनफ्रा एबा ट्राइबेल्सफोरा माखासे धरना होदोंमोन। माखासे धरना होनायनि गेजेरावनो माखासे गोसोनि बिबेक आरो इमसनखौ हमथानो हायियाव बिटिसि सेक्रेटारियेट अफिसखौ गाग्लोबदोंमोन। नाथाय बेयावबो बिसोरखौ हमनो हायोमोन आरोना, केस होनानै हमनो हायोमोन माखासेफोरखौ। नाथाय ओरैबायदि अननायखौ आं नुनो मोनबाय, जोंहा अनलायनाय होननाया दंमारो आरोना। जोंहा दानि मावफुं सोद्रोमा, बिटिसिनि मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों, जोङो बुंनायखौ खोनादों, गुबुन बायदिबाथ' माने हमगौमोन, नङा होमबा? थ' बिथाङा जोबोद मोजां बाख्नायनांगोन, जायनि जाहोनाव बिथाङा दिनै बेखिनि खामानिखौ रावनिबो हेंथायै मावाखै, रावखौबो आयेनखौ आखायाव लायाखै, रावखौबो माबा खालायाखै, हमाखै, नङा होमबा? थ' बेखौ जों नुनो मोनदों आरोना। थ' बिनिफ्राय जोङो मोनथियो, बेफोरनिफ्राय माने बेफोर फोरमान होदों जोंनि गेजेराव अनलायनाया दंमारो। निमाहा होनाय, अननाय गोसो, निमाहा गोसोआ गोबां दङ रायजो राजा नोंथांमोन। थ' बिदिनो जानांगौ जोंनि गेजेराव। आङो बर' हारिया बेखौनो हास्थायो आरो जों बयबो बेखौनो हास्थायो, जोंनि गेजेराव अननाय गोसो, निमाहानि गोसो, सैथो गोसो, गोथार गोसो, खौसे गोसो ना, आरो सिबिनाय, मानसिखौ बरायनाय, आदर खालामनाय, बेफोरो साफ्रोमनावबो थानांगोन। जोङो जौगालांनोब्ला, जोंनि हारिखौ जोङो गोजौ फारसे जौगालांहोनोबा, जोङो मुलुग दरबाराव जोङो हारिखौ सिनायथि होनांगौब्ला मोनसे डिसिप्लिननि गेजेरजों, आब्रुथिनि गेजेरजों, जाय हारियाव आब्रुथि दं बे हारियासो सिनाय जायो। जाय हारिया डिसिप्लिन दं, जाय हारिनाव डिसिप्लिन दं, बिसोर सिनाय जायो। आरो जाय हारिया आब्रुथि गैया, डिसिप्लिन गैया, बियो सिनाय जाया। आरो जाय सिनाय जागोन बेसो जौगागोन आरो प्रम'सन जागोन। दा गुवाहाटियाव 10,000 बागुरुम्बा जिथुनाखि मोसानो थांगासिनो दं, बियो मोनसे ओरैबायदि डिसिप्लिनबाबो मोसानो थांगासिनो दं, माने गोमोथावना, सोमोनांथावना। जायफोर माने कम्प'जार, जायफोर माने क्रिएसन, जायफोर माने बेखौ माने आर्ट खालामग्रा, दा बिथांखौ बाख्नायनांगोन आरोना रायजो राजा नोंथांमोन, बिथांखौ बाख्नायनांगोन। ओरैबायदि मोनसे फर्म खालामदों, मोनसे डिसिप्लिन खालामदों,
बियो सिनायजागोन आरो सिनायजायोब्ला मुलुगाव जोङो वर्ल्ड रेकर्ड गिनिस रेकर्ड जोङो मोनगोन। थारैनो रायजो राजा नोंथांमोन फोथायनाय दङ। एइबार बे खेबाव 2026 मायथाइ 17 जानुवारियाव जिथुनाखि नरेन्द्र मदिनि मानाव गेदेर अनारेबल नरेन्द्र मदिनि प्रेजेन्सआव जिथुनाखि बागुरुम्बा मोसानायखौ दिन्थिफुंनो थांगासिनो दं, बियो थारैनो फोथायनाय दङ बियो वर्ल्ड गिनिस रेकर्ड थारैनो मोननो हागोन। फोथायनाय दङ। जै बर' हारिनि जै जाथों।